प्रमिला रानी बायदेव मैं प्रश्न करिसो आरो कियो सुबिदा दिबा लागे गिबि गिबियाव गासिबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। दाउ बोरमा अमा डिपार्टमेन्टनि इएम मानगोनां राकेश ब्रह्म आदाया मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ पलिटिकेलि माबायदिहाय माने काउन्टार खालामदों नोंथांमोना भिडिअखौ कमप्लिट नायजोबबानो जाबाय। बेनि सिगां सिगां मोनसे बाथ्रा बुंगोन आङो, जेराव दिनैयो जोंनि गेजेराव गियाननि रोंगौथिनि बाथ्राखौ लानानै जों सोरबा सोरखौबा माने सोंखारिलायबाय थानाय बा गियाननि बा रोंगौथिनि बाथ्राखौ लानानै बाथ्रा दान्थेलायबाय थानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। दा दिनै गियान आरो रोंगौथिनि बाथ्रानि सायाव आं मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननि सेराव शेयार खालामनो सानदों, नोंथांमोना बाथ्राखौ बिजिरबानो जाबाय। दिनै सोरबा एमए पास बा पिएचडि डक्टरेट लानाय सुबुंनावल' गासैबो गियान आरो रोंगौथिया दंजोबो बियो मालाबाबो जानो हाया। दिनैयो गारङाव गाराङा लिरनो रोङै क ख ग ख खौ फरायफेरनो मोनै बा फरायसालियाव थांफेरनो मोनै सुबुंनाव जाखिनि गियान आरो रोंगौथि दङ बे गियान आरो रोंगौथिया बै डक्टरेट लानाय बै एमए बिए पास जानायनाव गैयाबो जानो हागौ। बेखायनो गियानखौ लानानै बा रोंगौथिखौ लानानै माने सोरबा जाम्बा जाम्बिखौ लानानै गाज्रियै रिलेटेड खालामनानै इनसाल्ट खालामनाय बाथ्रानिफ्राय माने गोजानाव थायोब्ला मोजां जागोन आरोना। लोगोसे जोंनि बर' हारिनि इन्टेलेक्चुएल मास्टार माइन्डेड गोरों मेलेमजिबि सुबुंफोरा दिनैयो मानो सिरि जाजोबनानै दङ। दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों मोनबोनाय दफाफोरा 82% मावफुंजाबाय होननायनि एगेन्स्टआव दिनैयो मानो रावबो खुगा सियाखै। दिनैयो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय जारिमिननि बाथ्राफोरखौ सोरनावबा रिलेटेड खालामनानै पलिटिकेलि इस्यु खालामनो नाजानाय बाथ्राफोरखौ जों दिनैयो नुगासिनो दङ। दा बेफोरनि एगेन्स्टआव जोंनि बर' हारिनि मेलेमजिबि साननो गोरों सान्थौजिबि सुबुंफोरा मानो एगेन्स्टआव बाथ्रा बुङाखै? जाहोना मा? दिनैयो जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' माहारिखौ फोसाबनायनि थांखियै गोबां आफाद दालांबाय, गोबां आफाद थैलांबाय आरो गोबां आफाद दायो गोदानै गोदान जोनोम जागासिनो दङ। नाथाय बैफोर मोनफ्रोमबो आफादफोरा जाय थांखि लानानै दिनैयो आफादफोरखौ जोनोम होदोंमोन बै थांखिनि बिखायाव गसंनानै बिसोरो जेरैबायदि खामानि मावनांगौ बेफोरबायदि खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनदिया। दिनै मा खारनाव जोंनि बर' हारिनि प्रब्लेम इस्युफोरखौ जों सल्भ खालामनो थांखियै जों गोदाननिफ्राय गोदान आफाद जोनोम होबाय थाबानो जे जोंनि बर' हारिनि प्रब्लेम इस्युफोरा सल्भ जागोन बियो मालाबाबो जानो हानाय नङा। सिदा बाथ्राखा दिनैयो जोंनि बर' हारिनि प्रब्लेम इस्युफोरनि मुं लानानै बा जोंनि बर' हारिनि मुंखौ सिगाङाव दोननानै जोंनि बर' माहारिनि मुंखौ सिगाङाव दोननानै गोदान आफाद जोनोम होनाय माने बेनि आन्दोआव पार्सनेल माबा मोनसे बेक्तिगत बेनिफिट्स दं, जायनि थाखाय बै साब्रै साबासो मानसिफ्रा दिनैयो गोदान आफादखौ लानानै माने जोनोम होनायनि थांखिखौ माने जों रायजो राजानि सिगाङाव माने शेयार खालामबाय थायो आरो बेफोरबायदिनो मोनसे गोदान आफादखौ माने जोनोम होनाय जायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आदा बिथांनि बाथ्राखौ दिनै मा बुंनो, जेरावनोखि बिथाङा जोंनि बर' हारिनि बाथ्राखौ सिगाङाव दोननानै बर' हारिनि जेंना जेथोखौ सुस्रांनांगौनि बाथ्राखौ सिगाङाव दोननानै बिजेपिनि दिलीप सयखिया बिथांखौ भट थुनानै देरहासार होहरनो थाखाय जोंनि बर' फिसाफोरखौ खावलायदोंमोन। खावलायनाय लेखा बर'फोराबो भट थुनानै देरहासार होहरदोंमोन। नाथाय दिनैयो जोंनि बर' हारिनि प्रब्लेम इस्युफोरखौ बे दिलीप सयखिया बेसेबां मावफुंनानै होखो? मानगोनां दिपेन बर' आदा मोनबेसे मावफुंनानै होखो? दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानाव थानानै जाय बाथ्राखौ लानानै जोंनि बर' फिसाफोरखौ खावलायदोंमोन बियो बेसेबां गनायथावना बाथ्रा आरो बे बाथ्रानि सायाव दिनै जोंनि बर' हारिनि माखासे साननो गोरों मेलेमजिबि सान्थौजिबि सुबुंफोरा मानो सिरि जानानै दङ? जाहोना मा? मानो जेबो बुंनो हायाखै? दिनैयो जोंनि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बे बाथ्रानि सायाव जोबोद सिरियासलि माने साननो गोनां बाथ्रा दं होननानै आं सानो। जेराव दिनैयो बे दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर' हारिनि मोनसे माहारियारि आफाद, बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरबा गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारनो भट थुनो थाखाय भट थुनो अर्डार होनो थाखाय दानानै होनाय जायाखै। आं दिनै मोनसे बाथ्राखौ थोंजोङै बुंगोन, दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव जिरायनानै बिजेपि बायदि मोनसे पलिटिकेल पार्टिनि एजेन्ट जानानै पलिटिक्सनि खामानि मावगासिनो दङ। दिनै पलिटिक्सनि खामानिखौ लानानै एसेबां इन्टारेस्ट दंबा सिदा बाथ्राखा डाइरेक्ट पलिटिक्सआव थांनानै पलिटिक्सनि खामानि मावहै। बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानाव थानानै पलिटिक्सनि खामानिखौ सिंजों बेफोरबायदि दा मावबाय था। सिदा बाथ्राखा आंना अपेन बाथ्राखा, मिथिबाय? दिनै 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव दिनै जों कमप्लिटलि बिजेपि बायदि मोनसे पलिटिकेल पार्टिनि लिडारफोरनि ए टु जेड पलिटिकेलि माने केम्पिं खालामलांनायखौ जों दिनैयो एसेब्लाबो इनडाइरेक्टलि जों बुंनो हायो। आरो बे बाथ्राया सैथो। दिनैयो
हाजार हाजार लाख लाख मानसिफोरखौ दिनैयो बिजेपि पलिटिकेल पार्टिनि माखासे गोख्रों गोख्रों लिडारगिरिफोरनि नोजोराव दिनैयो दिन्थिनो गोनां बाध्य जानानै फैदों। नाथाय जों दिनैयो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा दिनैयो एसेबो उदिस मोनदिया जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरखौ बोरै पलिटिकेलि माने इउज खालामगासिनो दङ। दिनै जों बुंनो हायो जों जोबोद दुखु मोनो माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा फैयै फैयै दिनै बेफोरबायदि स्टेजाव थाफैनो गोनां जानानै फैबाय। बेबो सोरनि थाखाय बै सानैसो लांसुनिया लुबैसुला सेल्फिश सिंजों सोरबा पलिटिकेल लिडारनि खामानि मावनानै बर' हारिनि बेसेनखौ फाननानै जाग्रा लिडारफोरनि थाखाय बेफोरबायदि स्टेजाव थानो गोनां बाध्य जानानै फैबाय। दिनै प्रमद बर' बिथाङा एबसु नङाब्ला गावनि पलिटिकेल केरियारखौ मालाबाबो स्ट्रेंथ आरो स्टेन्ड खालामनो हाया सिदा बाथ्राखा। बेखायनो प्रमद बर' बिथाङा दिनैयो एबसुनिफ्राय गोजान जानो हाया आरो एबसुखौ गोजानाव दोननानै बियो पलिटिक्सनि खामानि मावनो हाया सिदा बाथ्राखा। सानबैसे एबसुखौ लानानै खामानि मावनो मोनबाय थागोन नोंलाय? सानबैसे एबसुनि सापर्टखौ मोनबाय थागोन सानदों नोंलाय? मालाबाबो मोना। दिनै सिदा बाथ्राखा थोंजों बाथ्राखा। दिनै जों सैथो बाथ्रा बुंनायाव मानो गिनो मा दरखार दङ? गणतान्त्रिक लामाजों जोंनि बर' हारिखौ उदांस्रि खालामनायनि थांखि सोमावसारबोनाय जोंनि बर' हारिनि लिडारफोरा दैदेनगिरिफ्रा पलिटिकेल प्लेटफर्माव फैखांनायनि उनावहाय पलिटिकेलि गावसोरनि पार्सनेल माने खिथेर होखारलायनायखौसो जों दिनै नुनो मोनगासिनो दङ। बिस्रा माने जेबो थांखियानो गैया। साला नोंल' हायो नामा पलिटिक्स फिल्डआव थांनानै लिडार जानो आं मानो हाया बेफोरबायदि मोनसे चेलेन्जसैसो माने बिसोरो बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव दिनै एन्ट्रि मारिफैदों। दिनै गावसोरनि चेलेन्जखौ गावसोरनि खिथेरखौ जेरैखि जाया होखारनो थाखायनो दिनै बिसोरो माने गुबुननि आथिं सिङाव थानानैब्लाबो गुबुननि आथिं सिङाव थानानै हेफाजाब लानानैब्लाबो दिनै बिसोर बेफोरबायदि थार्ड क्लास लेभेलनि जों बर' फिसाफोरजों माने गेलेगासिनो दङ। दिनै गावसोरनि पार्सनेल खिथेरनि थाखायनो दिनै बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौबो दिनैयो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव ओइलाम इउसलेस खालामगासिनो दङ। दिनै मा थांखि दं बिस्रा? जेराव दिनैयो जोंनि बर' फिसाफोरनि दैदेननाय पलिटिकेल सिस्टेमावनो जोंनि बर' फिसाफोरा दिनैयो न' बुख्रेबनानै होस्रांजायो। जोंनि बर' बिमा माहारिया दिनैयो पुलिस आर्मिजों दिनैसिमबो बुजायो। बेसे दुखु गोनां बाथ्रा। जोंनि बर' हारिखौ रैखाथि खालामनो थांनायाव जोंनि बर' हारिनि बड'लेण्ड मुभमेन्टखौ खालामनो थांनायाव जोंनि बर' फिसाफोरा थोजासे पुलिस आर्मिनि लावथिजों बुग्लुं सुग्लुं खालामजाबोखाबाय। दिनै गोबाव सम सोमावसारबोनायनि उनाव जोंहा बर'फोरा मोनसे पलिटिकेल सिस्टेम मोनदोंमोन। बे पलिटिकेल सिस्टेमावबो जोंनि बर' हारिनि सानैसो बर' फिसाफ्रा लिडारनि बिबानाव थानानै दिनैयो मोजाङै जोंनि बर' फिसाफोरखौ लानानै दैदेनलांनो रोंदिया। दिनै बिसोरो गावबा गावनि सार्थबादिखौ होखारलायनोसो दिनै बिसोर गावजों गाव नारा नाथाथ बुलाय सुलाय खालामलायनानैब्लाबो माने पलिटिकेल गेम प्ले गेलेनो नाजानायखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ। आरो बयनिख्रुइबो दुखु गोनांसिन बाथ्राया जाहैबाय जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव दिनैयो बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ रायखां रायखां पलिटिकेल इस्यु खालामनो नागिरनाय दिनै सोरनिबा पार्सनेल लाइफखौ रिलेटेड खालामनानै पलिटिकेल इस्यु खालामनो नागिरनाय बेयो जोबोद माने दुखुनांथाव बाथ्रा। लोगोसे बेफोरबायदि गाज्रि थार्ड क्लास लेभेलनि पलिटिकेल इस्यु खालामनो नागिरनायानो जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' हारिनि बिखायाव दिनै नङा गाबोन नङा माबा मोनसे दुंहाव थासारिखौ लाबोगोन। बियो 100% सैथो। बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै जों मोनसे बाथ्राखौ नोजोर होनाया जोबोद इम्परटेन्ट। दिनै सोरबायदि पलिटिकेल लिडारा माबायदिहाय पलिटिकेलि माने गेम प्ले खालामदों माबायदिहाय पलिटिकेलि डायलग मारिदों बैसोरनि पलिटिकेल डायलग मारिनाया जों रायजो राजानि थाखाय जोंनि बर' समाजनि थाखाय गनायथाव नंगौना नङा बेखौबो जों दिनै नोजोर होनांगौ बाध्य जानानै फैदों। खारन बैफोरबायदि लिडारनि पलिटिकेल डायलगनि थाखाय जाथावथारै पलिटिकेल डायलगनि थाखायनो जोंनि हारिनि गेजेराव माबा मोनसे गाज्रि आबहावा सोमजिगोन नामा बा सोमजिहोनो नागिरदों नामा बेखौ एक्सुवेलि जों थारैनो गोख्रोङै नोजोर होनांगौ। मोनसे बाथ्राया फुल एन्ड फाइनाल मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जायफोर जोंनि हारिनि लिडारफोरा जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै दिनैसिमबो गेलेगासिनो दङ बैफोर बर' फिसाफोरा सासेबो खारग'आ जोलैनि हांगारखौ सासेबो दोननाय जानाय नङा सिदा बाथ्राखा। खिन्थु बेखायनो सम दङ हायोब्ला सुद्राय। खारन बर' हारिनि बेसेनखौ सोबख'नानै बर' हारिनि बेसेनखौ सोरनावबा फाननानै बेसेन जाग्रा बर' फिसा जोलैनि हांगारखौ जोंनो नाङा आरो जों दोना सिदा बाथ्राखा। खुलुमबाय। जय बर' हारिनि जय बर' बिमानि। নিউজত মই দেখা পাইছিলোঁ আমাৰ প্ৰমীলা ৰাণী ডাঙৰীয়া বাইদেউনী তেওঁ নিজে চাৰ্টিফিকেট দি আছিল যে হাগ্ৰামা মহিলাৰী স্কুলত যাব নাপালে শিক্ষা ল'বলৈ নাপালে। সেইটো মই কোৱা নাই বিটিআৰৰ ৰাইজক মই আজি কৈছোঁ সেইটো মই কোৱা নাই সেইটো ৰাকেশ ব্ৰহ্মৰ দলীয় স্পক্স পাৰ্চনে কোৱা নাই। কিন্তু প্ৰমীলা ৰাণী বাইদেউনীয়ে কৈছে যে হাগ্ৰামা মহিলাৰী শিক্ষা নাপালে। এই শব্দটো আজিও মানে সকলোৰে মোবাইলত ভাইৰেল হৈ আছে।
এতিয়া ইয়াৰ কথা এটা কথা স্পষ্ট হয়, যোন মানুহে শিক্ষা ল'ব পৰা নাই তেওঁ জাম্বা হয়, আৰু তেওঁ মূৰ্খও হয়, আৰু তেওঁ অহংকাৰো হয়। তেওঁ মানে দুনিয়াৰ যিহেতু কোনো ধৰণৰ পোহৰ পোৱা নাই তেনেধৰণৰ ব্যক্তি তেখেত হয়। আৰু মই তেখেতক ক'ব খুজিছোঁ, আৰু তেখেতক কৈছে যে তেখেতক এতিয়া বিটিআৰ চলাবলৈ ৰাইজে সুবিধা দিব লাগে বুলি প্ৰমীলা ৰাণী ডাঙৰীয়া বাইদেউনীয়ে কৈছে। মই ক'ব খুজিছোঁ, যি ব্যক্তিয়ে শিক্ষা নোহোৱাকৈ এই অঞ্চলৰ বহুজন যুৱ ল'ৰা হওক লগত লৈ পেলাই BLT কৰি পেলাই বহুতৰ মানুহৰ মানে জীৱন শেষ হৈ গ'ল, তেখেতৰ সতীৰ্থসকল ধ্বংস হৈ গ'ল, ঘৰ জ্বলি গ'ল, আজি তেখেতসকলৰ মেছেজবিলাক বিধৱা হৈ গ'ল। তেখেতসকলৰ কাৰণে তেওঁ কি কৰিলে? আকৌ তেখেতক সুবিধা দি বুলি কৈছে। তেখেতৰ XBLTৰ যোনটো চেয়াৰমেন আছিলে তেখেতসকলে কেতিয়াবানে এই কথাটো কৈছে যে তেখেতে ব্যক্তিগত নিজৰ জীৱনৰ বাদে আনৰ কথা একো নচায়। তেখেতৰ অলৰেডি আৰু কি লাগে, আৰু কিয় তেখেতক সুবিধা দিব লাগে? প্ৰমীলা ৰাণী বাইদেউক মই প্ৰশ্ন কৰিছোঁ, আৰু কিয় সুবিধা দিব লাগে? অলৰেডি হাগ্ৰামাৰ নামৰ ৰেচৰ্ট আছে, হাগ্ৰামাৰ নামৰ হস্পিটেল আছে, হাগ্ৰামাৰ নামত ডাঙৰ এটা হোটেল আছে। হাগ্ৰামাৰ নামত কি নাই? হাগ্ৰামাৰ নামত 100 বিঘাৰ ওপৰত গুৱাহাটীত মাটি আছে, বৰমাত মাটি আছে। আৰু কিমান লাগে এটা ব্যক্তি? এটা জাদা মূৰ্খ, এটা জ্ঞান নোহোৱা মানুহ, জাম্বা মানুহ, ইয়াক আৰু কিমান আৰু মানে সম্পত্তিৰ দৰকাৰ?